Baogarnw Sanblabw. हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ हारिमु फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों बावगारनो सानबाबो बावगारनो हाया। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'आव फाव दिन्थिदों बिथां बिबुं नार्जारि आरो बिथां मानिसा मुसाहारि। बिथांमोननि बे मिउजिक भिडिअ'आ थारैनो सोमोनांथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय, बाख्नायजाथाव, नायबाय थाथाव मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमबो बे बिथांमोननि मिउजिक भिडिअ'खौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ' आरो शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।